चिराङाव सोमजिदों मोनसे जाफेरै आरो खोनाफेरै जाथाय। चिरांनि दुनामारि आरो उनथर रुनिखाटा गामियाव सोमजिदों दुंहाव थासारि। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला, दुनामारि गामिनि ब्रह्म फादगिरिनि नखर आरो उनथर रुनिखाटा गामिनि उमा चन्द्र नार्जारिनि बिथांमोननि धोन सम्फथिफोरा सेवहांगार। बे जाथाया जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाटा पुलिस बेन्दों सिंनि दुनामारि आरो उनथर रुनिखाटा मोननै गामियाव। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला, प्रमद ब्रह्म फादगिरि बिथाङा थाइखाजरा आबादारि क-अपारेसन ससाइटिनि नेहाथारि बिबानाव थानाय सासे सोद्रोमा आरो उमा चन्द्र नार्जारि बिथाङा फादगिरि बिबानाव थानाय सासे सोद्रोमा। थाइखाजरा आरो रुनिखाटा ओनसोलनि रायजोफोरा बे थाइखाजरा आबादारि क-अपारेसन ससाइटियाव रां जमा खालामनानै दोनदोंमोन। नाथाय रायजो राजाफोरा रांखौ सम मथे मोनैलाय खौसे जानानै रायजो राजाफोरा ज' जाना प्रमद ब्रह्म फादगिरि आरो उमा चन्द्र नार्जारि बिथांमोननि न'आव फैनानै बिथांमोननि न'-बां, लोंग्रा दै, नखर लांगोना सायाव गासैबो मुवा बेसादफोरखौ देफाय देसि खालामनानै सेवहांगार खालामो। बे जाथायखौ लोब्बा लाखिनानै उनथर रुनिखाटा उमा चन्द्र नार्जारि बिथांनि फिसाज्ला आरो दुनामारि गामिनि प्रमद ब्रह्म फादगिरि बिथां नखरजों लोगोसे गामिनि सोद्रोमाफोरा खौरांनि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायदों। साथाम उदखारि हमनो हादों गुवाहाटी बरागाव बेवलिनिफ्राय खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला फारियै बेफोरनि मुङा जाबाय चन्दरा बसुमतारी, जनक बसुमतारी, मानि बसुमतारी। लोगोसे बिसोरनाव गंसे .32 पिस्तल, गं 14 गोथां गुलि मोननाय जादों। सिखना जोहोलाव नेसनेल पार्कनि लामायाव मोननो थाङै गल्डेन लेंगुरनि जिउ खहा। बे मोख्रानि जिउ गोमानाया मानसिनि दाय दं नामा, ना बाराद्राय गरम जानायनि थाखाय जादों, बेखौ दाबो मोजाङै मिथिनाय जायाखै। जायनि थाखाय सिखना जोहोलाव हायुङारि हाग्रामानि बेसेन गोसा जिब जुनारफोरखौ रैखाथि खालामनो थाखाय रड सेफटि आरो वाइल्डलाइफ प्रटेक्शन सांग्रांथि हाबाफारि खुंदों। बे रैखाथि हानजायाव कक्राझार DTO, एभरिग्रिन ट्रास्ट आरो BTCनि फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगोसे हाग्रानि जिब जुनारफोरखौ रैखा होनो थाखाय बे हाबाफारिखौ खुंफुंदों। नाथाय बेफोर ट्रास्टफोराल' खामानि मावबा जाया, जों बयबो रायजो राजाफोर आरो साफ्रोमबो बे जायगायाव बेरायहैनाय सुबुंफोरा सांग्राङै बेफोरनि नोजोर होनांगौ आरो हाग्रानि जिब जुनारफोरखौ रैखाथि खालामनायाव हेफाजाब होनांगौ। दिनैनिफ्राय आरो खनसेबाव सोलायबावगोन नेमखान्थि, जाय नेमफोरा जोंनि जिउ खुंनायाव गोबां खहा गोग्लैनो हागौ। LPG सिलिन्डारनि बेसेननिफ्राय लानानै बेंकिं, नेट आरो माखासे जिउ राहायाव सोलिनाय मुवा बेसादफोरनि बेसेना सोलाय-सोल' जागोन। बे नेमाव LPGनि बेसेनखौ सोलायगोन, क्रेडिट कार्डनि रिवार्ड आरो मासुल दाथायफोराव सोलाय-सोल' खालामनो हागौ। CNG, PNG थावनि बेसेनफोरा गोबां सोलाय-सोल' जानो हागौ। जुदि बिरखं थावनि बेसेना बाङो, अब्ला एयारलाइननि भारायाबो बांनो हागौ। जुदि CNG नि बेसेना फिन बारायनाय जायो, अब्ला गारि मटरनि बेसेनफोराबो बारायनो हागौ। रायजोफोर, नोंसोर बेफोर बेसेन बारायनायनि फारसे मा सानो? मोनसे कमेन्ट हरबानो जाबाय। रायजोफोर, मोनसे गोदान खौरां फैदों। जोंनि भारतनि जे रांफोर दं, जायखौ नोजोर होनानै जोंनि भारत सरकार आरो इन्डियान रिजार्भ बेंक अफ इन्डियाया मोनसे गोदान नेम लाबोदों। जानो हागौ उननि समाव प्लास्टिकनि रांखौ बाहायनाय जागोन। नैबे फट'खौ नुनाय जादों। नोंसोर माब्लानिफ्राय बाहायनाय जागोन दाबो मिथिथ'नाय जायाखै। मिथियोब्ला खौरांनि गेजेरजों फोरमायनाय जागोन। मोनसे गिदिर उद जिबौखौ हमनो मोनदों। बे जाथाया बाक्सा जिल्लानि मानास चौकीयाव मासे गिदिर उद जिबौखौ हमनो मोननाय जादों। नुयोब्ला नोंसोरबो गिखांनाय फैगोन। बिस गोनां रासायनिक गाब गलाय-मोनदेर खालामनाय पटलजों साग्लोबदों बरपेटानि हाथायाव। बायग्राफोरखौ सोमोनांहोदों आरो गोथां दिन्थिनो बेबायदि मैगं-थाइगंआव गाब फुननाय जायो। बे जाथायखौ बरपेटानि बाजाराव सानै दुथांखौ हमनो मोननाय जादों। जे सानै दुथाङा बरपेटानि रडआव मैगंखौ गोथां नुहोनो आरो थाजा नुहोनो थाखाय नैबे नुनाय फट'आव पटलखौ गाब फोनना जों रायजो राजाफोरनो फाननायखौ नुनो मोनदों। रायजोफोर, नोंसोर मा सानो बेफोरनि फारसे? आरो साबधानै मैगं-थाइगंफोरखौ जानायखौ साबधान लाखिबानो जाबाय नोंसोर। मोनसे मोजां कमेन्ट हरबानो जाबाय रायजोफोरा। दिनै भिडिअ'आ एसेनोसै आरो गोदानबा साबस्क्राइब खालामदो रायजोफोर।